नोंथांनाव रेशन कार्ड गैया नामा? नोंथाङा दासिम रेशन कार्ड बानायना लायाखै नामा? नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामाखै नामा? गोदान रेशन कार्डनि थाखाय नोंथाङा माबोरै एप्लाइ खालामनो आरो बे गोदान एप्लाइ खालामनायाव मा गोनां फोरमान बिलाइ एबा डकुमेन्टफोर नांगोन फोरमायनो लाबाय बे समनि मोनसे गोनांथार आपडेट। नंगौ, बे समाव रायजोनि लाख लाख रेशन कार्ड गैजायै सुबुंफोरनि थाखाय लाना फैबाय बे समनि मोनसे गिदिर रादाब। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लाना फैबाय बे समनि मोनसे गोनांथार आपडेट। गोदान रेशन कार्डनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनो नागिरदों नामा? जुदि गोदान रेशन कार्डनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनो नागिरदों अब्ला नोंथाङा गावनि गोनांथार फोरमान बिलाइफोरखौ एबा डकुमेन्टफोरखौ दानिफ्रायनो थियारि जाखादो। गोदान रेशन कार्डनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो नोंथाङा लोगोसे नोंथाङा गोनां डकुमेन्टफोरखौ लानानै थियारि जाखादो। आर'जलाइया जोबखांनायनि उनाव नोंथाङा मोननो हागोन गोदान रेशन कार्ड आरो बेनि थाखाय नोंथाङा गिबियाव गावनि रेशन गलानि फालांगिरिफोरजों जगाजग खालामनांगोन। बेनि उनाव मावख'आरि एबा अफिसियेल वेब पर्टेलनिफ्राय फर्मखौ डाउनलड खालामनो हागोन। नोंथाङा जुदि रेशन कार्डनि मुलाम्फागिरि नङा अब्ला मावख'आरि एबा अफिसियेल वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा जायगानि महकुमा मावख'निफ्राय फर्मखौ बुथुमना लानो हागोन। फर्मजों लोगोसे नोंथाङा गावनि न'खरनि सोद्रोमाफोरनि मुं फारिफोरखौ होफानांगोन आरो बेनि थाखाय नोंथांनि गोनांथार डकुमेन्टफोरा भटार कार्ड, टेक्स पेमेन्ट रिसिप्ट, नोंथांनि थंनि फोरमान, पान कार्ड एबा ड्राइभिं लाइसेन्स, मोब्लिब बिल, गामिनि गाहाय एबा गावबुरा लिरनाय, न'खरनि जेबो रेशन गैया होननाय मोनसे फोरमान बिलाइ आरो एप्लाइ खालामग्रा मुलाम्फागिरिया भारतनि थागिबि जाथारनांगोन। नोंथांनि न'खरनि बोसोरारि आयआ 4 लाखनि गाहायाव जाथारनांगोन अब्लासो खालामनो हागोन नोंथाङा रेशन कार्डनि एप्लाइ। आर'जलाइखौ डिस्ट्रिक्ट एबा साब डिभिजन अफिस अफ फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउशन एन्ड कन्जिउमार एफेयार्स मावख'आव गथायनांगोन। नंगौ, बे समाव रायजोनि लाख लाख रेशन कार्ड गैजायै सुबुंफोरनि थाखाय लाना फैबाय बे समनि मोनसे गिदिर रादाब। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लाना फैबाय बे समनि मोनसे गोनांथार आपडेट। गोदान रेशन कार्डनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनो नागिरदों नामा? जुदि गोदान रेशन कार्डनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनो नागिरदों अब्ला नोंथाङा गावनि गोनांथार फोरमान बिलाइफोरखौ एबा डकुमेन्टफोरखौ दानिफ्रायनो थियारि जाखादो। गोदान रेशन कार्डनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो नोंथाङा लोगोसे नोंथाङा गोनां डकुमेन्टफोरखौ लानानै थियारि जाखादो। आर'जलाइया जोबखांनायनि उनाव नोंथाङा मोननो हागोन गोदान रेशन कार्ड आरो बेनि थाखाय नोंथाङा गिबियाव गावनि रेशन गलानि फालांगिरिफोरजों जगाजग खालामनांगोन। बेनि उनाव मावख'आरि एबा अफिसियेल वेब पर्टेलनिफ्राय फर्मखौ डाउनलड खालामनो हागोन। नोंथाङा जुदि रेशन कार्डनि मुलाम्फागिरि नङा अब्ला मावख'आरि एबा अफिसियेल वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा जायगानि महकुमा मावख'निफ्राय फर्मखौ बुथुमना लानो हागोन। फर्मजों लोगोसे नोंथाङा गावनि न'खरनि सोद्रोमाफोरनि मुं फारिफोरखौ होफानांगोन आरो बेनि थाखाय नोंथांनि गोनांथार डकुमेन्टफोरा भटार कार्ड, टेक्स पेमेन्ट रिसिप्ट, नोंथांनि थंनि फोरमान, पान कार्ड एबा ड्राइभिं लाइसेन्स, मोब्लिब बिल, गामिनि गाहाय एबा गावबुरा लिरनाय, न'खरनि जेबो रेशन गैया होननाय मोनसे फोरमान बिलाइ आरो एप्लाइ खालामग्रा मुलाम्फागिरिया भारतनि थागिबि जाथारनांगोन। नोंथांनि न'खरनि बोसोरारि आयआ 4 लाखनि गाहायाव जाथारनांगोन अब्लासो खालामनो हागोन नोंथाङा रेशन कार्डनि एप्लाइ। आर'जलाइखौ डिस्ट्रिक्ट एबा साब डिभिजन अफिस अफ फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउशन एन्ड कन्जिउमार एफेयार्स मावख'आव गथायनांगोन आरो बेनि उनाव नोंथाङा फोरमान बिलाइ गथायनाय हाबाफारिया आबुं जानाय लोगो लोगो मोननो हागोन गोदान रेशन कार्ड।